खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 15 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 28 आघोन दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानि थिलियाव जेंना गोनां थासारि सोमजिनो हागौ, नाथाय नोंथांनि खस्थ' आरो धैर्यजों गासैबो सुस्रांजागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरखौ गोख्रै दाखालाम। नखरनि गेजेराव मोनसे गोजाम दावराव-दावसिखौ सुस्रांनो खाबु मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा एसे मेंनाय एबा नारसिननाय मोनदांनो हागौ। मोनाबिलियाव ध्यान, प्राणायाम एबा एसे थाबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि धैर्य आरो सानसुमै नोजोरा गोनांथि मोनगोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा। नखरनि सोद्रोमानि सावस्रिनि सायाव गोसो होनो गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर फैगोन, नाथाय रावनिबो सायाव थाब फोथायनो नाङा। बेलासियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु सानस्रि आरो सोलोंथायाव जौगागोन। जायखिजाया लोगो एबा लोगोनि सायाव फोथायनाय समाव सांग्रां जा, मानोना थगायनाय जानो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखि लानाय समाव गुदि खिथाफोर आरो सिगांग्रो नोजोरनि सायाव नोजोर हो। मोनाबिलियाव मेडिटेशन आरो रेजें एक्सारसाइज खालामनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नखरनि बाथ्राफोराव धैर्य लाखि। रांखान्थियारि थासारिया नर्मेल जागोन। गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव था। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंना एबा दैजों सोमोन्दो गोनां जेंनाफोर थानो हागौ। मोनाबिलियाव धोरोमारि एबा ध्याननि हाबाफारियाव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। लोगोफोरजों गोरोबलायना लाखिनाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननायनि रोंग'थिया बांगोन, नाथाय अहंकार आरो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। मोनाबिलियाव लोगोफोर एबा नखरनि सुबुंफोरजों समाजारि खामानियाव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायना लाखि आरो गावनि बिबुंथिखौ गोजोनथाव लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों सना आरो गोजा गाब। कन्या राशि। दिनैनि साना बिजिरथाय आरो आखा-फाखानि सान। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन, नाथाय बाथ्रा दान्थेलायनाय एबा सोंखारिनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै जागोन। सोलोंथाइ आरो रोंग'थि जौगानायाव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव मेडिटेशन आरो रेजें ब्याम खालामनाया गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा हेफाजाब आरो सोमोन्दोआव जाफुंसार जागोन। राङारि लेनदेनाव सांग्रां जा। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। जायखिजाया गोदान रां थिसननायनि बेलायाव थाब थिरांथा दाला। लोगोफोरजों गोरोबलायना लाखिनाया गाहाम जागोन। सोलोंथाइ, ध्यान, आरिमुजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा दिनै मुलाम्फा जागोन।
लोगोफोरजों लोगो जानाया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै सोमोनांथाव आरो सानस्लाबनो हायै मुलाम्फानि मिजिं दं, नाथाय थगायनायनिफ्राय सांग्रां जा। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखि आरो रां थिसननायाव साननानै थिरांथा ला। मोनाबिलियाव मेडिटेसन आरो गोसोआरि गोजोननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। धनु राशि। दिनै दावबायनाय आरो फरायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन, नाथाय नाङै खर्सा आरो अलसियानिफ्राय गोजानाव था। नखरनि गेजेराव अननाय आरो हेफाजाबा बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोलोंथाइ, ध्यान, धोरोमारि हाबाफोराव सम हगारनाया मुलाम्फा जागोन। गोदान बिथांखिफोरखौ दिनै साननानै मावफुं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो बिमा-बिफा एबा गेदेरफोरनि सुबुरुनआ हेफाजाब होगोन। लोगोफोरजों बिथांखि लानाया गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव दिदोमथि आरो जाफुंसारनायखौ मोनदांगोन, नाथाय नांज्लायनाय एबा गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय सांग्रां था। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फालांगियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नखरनि सोद्रोमानि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव रेजें एक्सारसाइज एबा यगा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि। दिनै समाजारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन। नाथाय सोरबा सिनाय मोनै सुबुंनि सायाव आबुङै फोथायनाय दाखालाम। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोदान बिथांखिफोराव साहस दिन्थि। मोनाबिलियाव माबा मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लाहैनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। मीन राशि। दिनै गोसोआरि बुद्धि आरो आरिमुआरि बिथिंफोरा गाहाय जागोन, नाथाय दावराव-दावसि एबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानायनि नेरसोन थायो, नाथाय रां थिसननाय एबा बुरजा खरसायाव सांग्रां जा। ध्यान आरो यगाया गोसोआरि गोजोन खालामनो थाखाय हेफाजाब होगोन। दिनै लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दो लाखिगोन आरो गोजाम मावथांखिफोराव जाफुंसार जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें सना गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।